क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय पुलिस पइन्ट साखाथिनि MRM मेम'रियेल हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। बे हस्पिटालाव गोबां सावस्रि फाहामनायनि राहा मोननो हागोन। बे हस्पिटालाव दं क्रिटिकेल केयार मेडिसिन, पेडियाट्रिशियन, जेनेरेल मेडिसिन, OBS एन्ड गाइनी, जेनेरेल सार्जन, अर्थोपेडिक्स, ऑफ्थाल्मोलॉजिस्ट, एनेस्थेटिस्ट, रेडियोलॉजिस्ट, पैथोलॉजिस्ट, कार्डियोलॉजिस्ट विजिटिंग, इमरजेंसी मेडिसिन, न्यूरोसर्जन विजिटिंग, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, फिजियोथेरापी, डायबिटोलॉजी, सर्जिकल गैस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट, यूरोलॉजिस्ट विजिटिंग, ENT, न्यूरोसाइकेट्री, डार्मेटोलॉजिस्ट विजिटिंग, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट आरो बे हस्पिटालाव आबुङै अट'मेटिक कम्पिउटाराइज्ड लेबरेटरीनि खाबु दं। बेफोरनि अनगायैबो 24/7 इमारजेन्सि सार्भिस, ICU, NICU, USG, CT स्केन, एक्स-रे, ECG, फार्मासि, केजुवेलिटि, अपारेशन थियेटार सिबिथायनि गोबां खाबु दं। बांसिनै मिथिनो थाखाय कल खालाम 9365502048 9854081 948।